Hello everyone, welcome back to my channel. आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोसो गोरबोजों बरायहरबाय आसा खालामो दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ'बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दिनै भिडिअआनो जाहैबाय आङो दा इभिनिं टाइम जाबाय आरोना थ' साजों जानो जेबो गैया ओंखायनो आं सानबाय दाख्लै आं बिस्कुटनि केक बानायनो होननानै बुंदोंमोन नालाय आं दिनै बानायनानै नोंथांमोननोबो देखायनोसै आरोना बिस्कुटनि केक बानायनायखौ थ' नायलांदों दिनै बानि भिडिअखौ जोबजासिम आरो मोनसे खोथा सनाफोर जायफ्रा आंनि चेनेलखौ गोदान नुनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो थ' नायलांबाय थादों भिडिअखौबो जोबजासिम अननानै थ' बिदिब्ला आं बानायनायखौ स्टार्ट खालामसै। सनाया उन्दुदों नै उन्दुबाय बे उन्दुनायावनो आङो थाब थाब बानायनानै लाखानोसै। नै आं बे हेपि बिस्कुटजोंनो बानायगोन आरोना केकखौथ' नायलां सनाफोर जोबजासिम सोनानै लाग्रोनोसै आं मिक्साराव बेखौ आङो माबा खालायगोन आरोना गुरा खालायनानै लाग्रोनोसै बेहाय होग्रोनोसै आं ओरैबायदि जायोना आंना फिसाजोआ बे बिस्कुटखौ दामायनि बिराद मोजां मोनो आरो बेयो ओरै सिफायनानै माबानानै होनोसै। गथ'फोर गोनां जाग्रा बुस्थु लाबोनानै दोनफैबाबो थाया आरोना एकदम खुसुर नागिरनानै जाजोबनानै दोनो ओमफ्राय बिदिनो इभिनिं टाइमफ्राव साजों जानो मानो नागिरबाथाय मोनला दा बिदिनो आरोना जेबो गैया ओंखायनो सानबाय आं केकखौनो बानायस्रानोसै भिडिअबो मोनसे ओंखारगोन कन्टेन्टबो गैया नालाय जेबो ओंखायनो आं बानायनोसै आरो केकखौनो फैजोबखांबाय नै आङो सिनि एसे होनानै लानोसै। सामसब्रै एसे होबाय आं सिनिखौ मिक्साराव ग्रेट खालाम दावदै दैसे होगोन संख्रि एसे होनसै आङो लागायनोसै एबार गाइखेर बियो लागायबाय थानोसै आरामनो दसे गोबावनो आं लागायग्रोनानै लानोसै र' बिराद मोजां लागायबाय आरोना नै आङो बेखौथ' बिराद मोजां लागायखांखाबाय नालाय आङो दा एबार आं दिनै गेलासावसो बानायगोन गेलासाव बानायनो थाखाय आं दा एसे सिथाबैनि थाखाय थाव एसे फुननानै लागोनसै गेलासाव एबार मैदा सानसै एसे एबार बेकिं पाउडार बेकिं सदा एबार होखांबाय बेकिं सदा बेकिं पाउडारखौ एबार लागायबावनोसै एसेबो जाबाय मोजां लागायबाय आङो एबार गेलासाव लुस्लायनोसै गेलास बुंजासे होजानाय नङा दाहाय माने बे बुगाखागोन नालाय नङाबा गोलैगोन बुगाखागोन नालाय ओंखायनो गेलाससेद्राय होनो आङो माबे नै गेलासाव होजोब्बाय आङो गेलाससेद्राय होआसै आरोना दा बुगाखागोन नालाय ओंखायनो होआसै एबार नैबे प्रेसार कुकाराव होनोसै थाव होनानै लानोसै दोनबाय एबार खोबनानै होनोसै मोनबाय थाथोंसै 20-30 मिनिटसो दोनसै आं दाहाय मोनखांबाथाय देखायनोसै केकआ 30 मिनिट जानोसै नायनोसै एबार जागोन ना जायाखै आंबो नायाखै आरोना दासो नायनोसै हमथाला बेहाय ओरैबादि बुगाबायना
नैबे मोनसेनिया बांसिन जाखादोंमोन होनाया ओंखायनो साइडथिं फैनो नागिरलायबाय एबा थुनायनानै नायनोसै आं साथा आथिंजों एसे नांबावगौ नै सिथाबनानै फैदों मोनथ'वाखै नांबावगौ मा एसेबाव 5 मिनिटसो दोनबानो जासिगोन खोबथ'ना दोनफिनसै आङो केकखौ नायफिनसै केकखौ जाबाय नै एबार सिथाबबोआसै खांसै खांना लानोसै गुदुंथार आयौ बोरै खांगोन आं बेखौ एसे गुसु जाहोनांसिगोन हाबाय गुदुंथार सिथ्रिजोंसो हमनाय नायनांबाय आं मानो गाबलायखो बिस्कुट हो आगैनो बिस्कुट हाय हाख' जालायलायबायसो हाना लानोसै एबार गोथावनो हाजोबा आरोना माखासे गाबोन जानोबो दोनसै ओरैबादि गुरै जादों आरामनो ओरैबादि टेस्टि बिस्कुटखौथ' जानो बायो नालाय बिदिनो केक बानायनानै जाबा जानो हायो आरो हाजोबासै आरोना आं नै माखासेखौ दोनबाय बेखौल' हाग्रोनानै जाबाय जानो आन्थाखौ हाग्रोबाय साहा लोंसै एबार गोथावनो साहा लोंनानै खामानि मावनोसै सासेया नै गिलाससे लानानै जाथारबाय गोथाव एख'नानैसो जायो आराम हानानै जाबानो जायो ओरैबादि गोथाव मोनजादों गोथाव जाथारदों आरोना सोरबाबा न'आव बानायनानै जानो गोसोबा बिस्कुटफोर जानो बायोबा बिदिनो केक बानायनानै जा आरोना ओरैबादि टेस्टि मोनजायो थ' दिनै भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा अननानै नायदो जोबजासिम आरो जायफ्रा